खुलुमबाय नै बिरियानि संलायबाय बोरमा बेदरनि आं नोंसोरनो खोन्थागासिनो दं ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय जादों दिनै सासे लोगोआ न'आव थांगोन गावनि हाबानि थाखाय बेनिफ्राय बिरियानि जाहोगोन बोरमानि बेनिफ्राय जोंनियाव मानै बोरमा दंमोन बे मानै बोरमाखौ आंनो गांसो होबाय थायोमोन आरोना आं खोन्थागासिनो दं काहानिखौ ओरैबायदि दुखुनांथाव बेनिफ्राय मैया आङो अमानि होदोंमोन ना संनानै अमाखौ माबायदि जानांगौ अमानि थावखौ बरनजोबनानै जानांगौ अमायाव थाव होदेरनानै सङा आं आरोना आं बेफोरबायदि जायो बे भिडिअआव गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों बेखौ जायफोर मानसिया फिटनेसनि बागै गावनि बडिनि बागै मोनथिगोन बैसोरो रावबो जेबो बुंखाया जायफोर फिटनेसनि बागै बा बडिनि बागै जेबो मोनथिया बैसोर बायदि मानसिया जानला मोनला कमेन्ट होखागोन आरो सोरबाया बुंदो आं अमाखौनो जाया थेवब्लाबो आंनि उदैया गिदिर अभियासलि नों अमा जालायनो नाङा नोङो बेदर जालायनो नाङा नोंनि उदैया देरखागोन देरगोना देरा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम मानसिया अमा जाबाल' दि उदै देरो बे नङा जोङो मानो थावखौ खम खालामनानै जायो गोबां बाथ्रा दङ जों थावखौ मानो बुरजा जाया थावखौ मानो खम खालामनानै जायो आरो खायफा मानसि दङ नोंनि देहायाव नोङो माने अमाबो जाना बेदरबो जाना जेबो जानाङा आरो नोंनि बडिखौ खम खालामनो थाखाय मा बिसोरो बयलबो जायो ओंखामबो खम जाबोयो थेवब्लाबो बे मानसिनि मोदोमा गिदिर मानो थाखाय सोरबा सोरबा हिनजावफोर थायोना आं जेबोखौनो जाला बयल जायो बयल जाबाबो आंनिया फुंबाय थायो मानो ओमफ्राय सोरबाया आंखौ MBBS नामा देहानि थाखाय फिजिकेलनि थाखाय आं MBBSनिबो सायाव बाथ्रा बुंगोन आं बुंनांगौब्ला आरोना फिजिकेलनिब्ला दिनै आं नोंसोरनो बेखौनो कुइसन खालामदो सासे मानसिया जेबो बेदरबो जाया मानो मोदोमा फुङो माबा मोनसेथ' खारन थागोन ना दा आं आंनि देहाखौ मिथिगौ आं बेसेबां जानांगौ आं बेसेबां बेदर जानांगौ आं आंनि बागै आं मिथिगौ सासे मानसिया बेसेबां बुरजा बेदर जायोब्ला अमाल' नङा मेजेम जायाब्लाबो सासे मानसिया बोरमायानो जा दाउआनो जा जायखिजाया बुस्थुखौ नों बेसेबां बुरजा जायोब्ला नोंनि देहायाव माबायदि जायो बेखौ दा आंनि थाखाय आं मिथिगौ दा गोबां बुजिनाय मानसिया मैया अमा बेदर संना जानायनि सायाव जेबो बुंनाय नङा बे अमा बेदरहा माने गोथाव जादोंना जायाखै बैसोर मोनथिगोन सोरबाफोर मोनथियोब्ला गोथाव जायोना जाया जों थावखौ खम जायो आङो जायफोर बडि बानायग्रा बा फिटनेसखौ मोजां लाखिग्रा बैसोर मानसिफ्रा थावफोरखौ खम जानो नागिरो आंल' नङा गासैबो बेनिफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनो ओरैबायदि दुखुनांथाव बोरमामोन ना बोरमाया माने उदैया एसे गिदिरमोन बेनिफ्राय आं दाउद जाखायोमोन बे बोरमानि उदैयाव माबा मोनसे दङ नामा दाउद जाखायोमोन आं बेनिफ्राय गथ'फोरा जेबो रोंथारा जेबो साना बोरमाखौ बुथारबाय हाथारबाय आंथ' बुथारनोबो हाखाया ओरैबायदि दुखु मोनखायो आङो जिब जुनार आं बुथारनो हाया मानो होनोब्ला गुबुननि जिबनखौ बेसेबां बुथारनानै जानो आंथ' गारजोबसिगोनसो आं दुखु मोनो आं बेदर बा दाउ बायदिसिना बोरमा आं बेफोरबायदि बुथारनानै मालाबाबो जानो हाया नाथाय आं खामानिखौ मावनो हायो नाथाय आं बुथारनो हाया बेनिफ्राय आं ओरैबायदि दुखु मोनदों बोरमाखौ जेब्ला बुथारनानै सेलायखांनायनि उनाव बोरमानियाव मानै फिसा दङ ओरैबायदि आजिब मोनदों आङो ओरैबायदि दुखु मोनदों बोरमानि उदै सिङाव मानै फिसा दङमोन बेनिफ्राय आरो मा दुखु नांथावबावना उदैयाव मानै फिसा थानाय बोरमाखौ हाथारदो फानहरग्रायाबो माबायदि फानहरखो आं सिनायखादोंमोन उदैया गिदिरमोन बे मासेनिया दाउद जायोमोन आं उदैयाव मायबा दं नामा बेनि उनाव गथ'फोरा हाथारना होबाय सेस आं बेखौनो बुंनो नागिरदों दा बोरमाया अना खानानो बिसाराया गांसोल' जायो जेबो ना मालायखौबो अयनाय खालामा जेबो खालामनो हाया गुबुन जिब जुनारफोरा मा जिब जुनार जालायलायो होसोलाय बायदिसिना नाथाय बोरमाया गांसोल' जायो जि अन्थाव बाथाव ना बेनिफ्राय जोङो माबायदि हाथारनानै जायो एसेबां आं सानो आरोना आंथ' हाथारनो हाखाया बुथारनो हाखाया नांगौ जायोब्ला आं जानाय लोंनायखौनो गथाय गारजोबगोन बेदर फिसा जानायखौनो गारजोबगोन आं जिबनाव आं सानखायो दे आं मोनसे समाव आं गारजोबगोन बेफोरबायदि जानाय बुस्थुफोरखौ जेब्ला आं न'आव थायो आं गारगोनानो मेक्सिमाम बेफोरबायदि बेदर बा बेफोरखौ आं गारनो नाजागोन आरो हागोनबो जेबो नङा जेबो गिदिर बुस्थु नङा बेदर ना बायदिसिनानिख्रुइ गोबां मोजां मोजां बुस्थु जों जानो हायो देहानि थाखाय बेदर फिसाजोंल' जाया ओरैबायदि दुखु मोनदों आङो बिसाराया बोरमाया गांसोल' जायो गुबुन जिब जुनारखौबो बुथारनो हाया बिसाराया गावसो अरजालाबायो सैमाफोरजों बेखौ जोङो जिबायदि नायगार हाथार जायो बेनि गेजेरावबो बेनि उदै सिङाव फिसा दङमोन
बेयाव आंनि गोसोआ ओरैबायदि आजिब नांदो भाई हाबानि थाखाय बेबो हाबा जानो थांनो थाखायनो जोंनो जाहोलांनोसै होननानै बेफोरबायदि खालामबाय बोरमानि उदै सिङाव फिसा दङ ओरैबायदि गोसोआ जोबोद दुखु मोनदां बेनिफ्राय आं भिडिअबो बानायदोंमोन बोरमाखौ लानानै नाथाय होजाया बेफोरबायदि भिडिअआ दिनैनि दिनाव इउटुबाव होजाला जुनारफोर बुथारखांनायनि उनावबो बेफोरनि बेदरखौ लानानै इउटुबाव होजाया आरोना बेनि थाखाय आं बे भिडिअखौ होनाय जायासै नाथाय दुखुआ जोबोर मोनदों बेफोरबायदि बेसेबां जिब जुनारखौ बुथार जानोना बेसेबां गुबुननि जिउखौ बेफोरबायदि बुथार जानो आंथ' सानो बे बुद्धिस्टफोरनियानो जोबोर मोजां थैनाय बुस्थुखौ जायोना बिसोरो गावसोर जेबो दाङा बुथारा बेफोरसो मोजां बायदि मोनो आं बेफोरबायदिसो खालामनो सानो जागोन जाबाबो मा गुबुना बुथारखानाय मा खानाय बेफोरबायदिखौ आरो ना गावबा खिन्थु आं नाङालै आं बेफोरबायदि जिबनखौ बुथारनानै जानो हानाय नङा नांगौ आं गारजोबगोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द